हाय देयर फ्रेंड्स नोंथांमोननि सेराव मोनसे लानानै फैदों आङो साननो गोनां आरो बिराद गिदिर मोनसे डिसिजन आसाम सरकारा रिसेन्टलि लानाय नोंथांमोना बे डिसिजननि सोमोन्दै मिथियोब्ला हयतो माने गिख्रंथाव मोनसे थासारि सोमजिनाय बायदि मोननानै लागोन आरो गोबां साननो गोनां थासारियाव नोंथांमोना भुगिनो गोनां जागोन बे आसाम सरकार लानाय बिराद गिदिर आरो साननो गोनां निउसआ जाबाय देग्लाय मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामा जानाय नंलिया गोबां बोसोर हमनानै सोलिबोबाय थानाय मेट्रिक एग्जाम आरो हायार सेकेन्डारि एग्जामा दिनै मोनसे बिराद साननो गोनां थासारियाव सफैबाय बे देग्लाय जानाय नंलिया नाथाय नोंथांमोना जानो हागौ बे निउसखौ खोनानाय लोगो लोगो मोनसे बाथ्राखौ सानदों हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जाम आरो मेट्रिक एग्जामा जायाब्ला गोबां सिरियासलि फरायबाय थानाय फरायसाफोरनि लाइफआ मा जागोन बिथांमोना फरायबाय थानानै एसेबां खस्थ' खालामनानै थाखा फैसा खरस खालामनानै फरायनानै जुदि मेट्रिक परीक्षा आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामा जायाब्ला बिनि थासारिया माबायदि जागोन नोंथांमोना हयतो सानदों नाथाय नोंथांमोनखौ आङो फोरमायनो नागिरदों दि आसाम गभर्नमेन्टआ मोनसे डिसिजन लादों जे मेट्रिक परीक्षा आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामा जायाब्ला बिथांमोननो मार्क्स होनाय जागोन नोंथांमोनाव आरोबाव मोनसे सोंथि खांदों जानांगौ मेट्रिक एग्जाम आरो हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामा जायाब्ला बिथांमोननो बोरै मार्क्स होनाय जागोन आसाम गभर्नमेन्टआ डिसिजन लानाय बायदिब्ला बिथांमोना फरायसानि पारफरमेन्सनि सायाव सोनारनानै बिथांमोननो मार्क्स होनाय जागोन आरो साननैसो मास मोनसे मोननैनि उनाव बिथांमोननो रिजाल्ट फोसावनाय जागोन दा मार्क्सखौ माबायदि होनाय जागोन पारफरमेन्सनि सायाव पारफरमेन्स माने माबायदि पारफरमेन्स बे सेसना स्टार्ट जानाय लोगो लोगो देग्लायसिम क्लासनि गेजेर गेजेर माखासे फिसा फिसा एग्जाम जाबोयो बायदिसिना मुं होनानै जेरैबायदि टार्मिनेल फार्स्ट टार्मिनेल सेकेन्ड टार्मिनेल फार्स्ट टेस्ट सेकेन्ड टेस्ट प्रि फाइनाल टेस्ट बायदि बायदि मुंजों गोबां रोखोमनि एग्जाम लाबोनाय जायो आरो बै एग्जामफोराव बेसेबां मार्क्स मोनदों फरायसाया बिथांमोननि पारफरमेन्सआ बेसेबां पार्सेन्टेज मोनदों बे जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जेसेबां एग्जाम जाया मानो बे गासैबो एग्जामफोराव बेसेबां मार्क्स मोनदों बे गासैबो मार्क्सनि सायाव सोनारनानै बिथांमोननो मार्क्स होनाय जागोन आरो थिग बेबायदिनो मेट्रिक परीक्षानि बेलायावबो मेट्रिक एग्जामनि गेजेरावबो क्लास 10 आव सासे फरायसाया एडमिशन लाजेननाय लोगो लोगो लाजेननायनिफ्राय दिनैसिम गोबां आनजादनि गेजेरजों अनलाइन परीक्षायानो जा अनलाइन एग्जामानो जा बायदिसिना रोखोमनि टेस्ट लाबोनाय जायो बायदिसिना मुंजों बे गासैबो एग्जामफोराव मोनफ्रोमबो एग्जामफोराव फरायसाया बेसेबां मार्क्स मोनदों बिथांनि पारफरमेन्सआ बेसेबां बे पारफरमेन्सनि सायाव बे टेस्ट बे आनजादाव मोननाय मार्क्सफोरनि सायाव गासैबो एग्जामाव मोननाय मार्क्सफोरनि सायाव सोनारनानै बिथांनो मार्क्स होनाय जागोन आरो बेबायदिनो माहासे माहानैनि गेजेराव बिथांमोननो रिजाल्ट फोसावनाय जागोन आरो बे रिजाल्ट बायदिनो बिथांमोना हायार इडुकेसनाव मेट्रिक आनजाद पास खालामखांनानै बिथांमोना हायार सेकेन्डारि एबा हायार इडुकेसननि थाखाय बिथांमोना एडमिशन लानो हागोन बेयाव जेबो हेम्पार जानाय नङा हायार सेकेन्डारि आनजादनि बेलायावबो बिथांमोननि पारफरमेन्सनि सायाव सोनारनानै मार्क्स होनाय जागोन आरो बिथांमोननो रिजाल्ट फोसावनाय जागोन आरो बे रिजाल्टखौ लानानै बिथांमोना हायार इडुकेसननि थाखाय बिथांमोना गुबुन ग्रेजुएसन आन्डार ग्रेजुएट कर्सफोरनि थाखाय बिथांमोना एडमिशन लानो हागोन एग्जामिनेसन जायाब्लाबो नोंथांमोना सानदों बेयो मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेयो मोजां जागोन ना गाज्रि जागोन समनि माने थिननायाव जों बुजि मोनगोन बा समा जेब्लानो सफैगोन अब्लानो जों बुजि मोनगोन नाथाय आंनि बिश्लेषणाव आं बुंनो नागिरदों बेबायदि फाइनाल एग्जामिनेसन लायाब्लासिनो मार्क्स होनाया माने गुबुन प्रिभियासलि जानानै थांनाय एग्जामफोरनि पारफरमेन्सनि सायाव सोनारनानै जुदि मार्क्स होनाय जायोब्ला बिनि एडभान्टेज आरो डिसएडभान्टेजआ मा जानो हागौ आंनि गावनि बिजिरनायखौ आं बुंनो नागिरदों बे बेसेबां सैथो जागोन आङो मिथिया समा जेब्ला सफैगोन अब्लासो बेयो रोखा जागोन एक्चुअलि बियो फिथाइ गोनां जागोन ना माने बेयो गाज्रि जागोन आंनि बिजिरनायाव बेनो जे गोबां मानसिफोरा बै क्लास सोलिबाय थानायाव जानाय एग्जामफोरखौ प्रि टेस्ट इउनिट टेस्ट टार्मिनेल फार्स्ट टार्मिनेल बायदि एग्जामफोरखौ सिरियासलि फराया गोबां टेलेन्टेड फरायसाफोराबो बै एग्जामफोरखौ बांसिनानो माने सिरियासलि लाया मानोना बे एग्जामफोरखौ माने पास खालामनानै जेबो जाया होनना सानना लायो फरायसाफोरा नाथाय नैबे फाइनाल एग्जामनि सिरियासनेसा गुबुन जायो फाइनाल एग्जामाव सोरबा माने टेलेन्टेड नङै एसे मिडिल फरायसाफ्राबो मिडिल आइकिउनि फरायसाफ्राबो माने बे फाइनाल एग्जामाव खोब सिरियास जायो आरो सिरियासनेसा बाङो आरो सिरियासनेस बाङोब्ला बेयाव बे क्लासाव जाबोबाय थानाय एग्जामफोराव जेसेबां सिरियास जादोंमोन नाथाय फाइनाल एग्जामफोराव बांसिन सिरियास जायो जाहोनाव बांसिन मार्क्स मोननायनि चान्स थायो आरो जुदि बै आगोलनो जाबोबाय थानाय आनजादफोराव जाय आनजादफोराव फरायसाफोरा सिरियासनेस गैबाङामोन बे आनजादफोराव जेसेबां मार्क्स मोनदों बे मार्क्सनि सायाव सोनारनानै जुदि फाइनाल एग्जामनि मार्क्सखौ होनाय जायोब्ला आनजाद लायाब्लासिनो बे एसे एफेक्ट खालामगोन मार्क्स मोननायाव बेनिखायनो नोंथांमोनखौ बुंदों एसे साननो गोनां बियो आरो जेब्ला जों समा सफैगोन अब्लानो बुजि मोनगोन बियो हसाके मोजां जागोन ना गाज्रि जागोन जोंनि थाखाय दा मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना
बे थासारिनिफ्राय सोलोंनो हासिगोन फरायसाफ्रा। आं फरायसाफोरखौ बुंदों बेनिखायनो नोंथांमोना क्लासनि समाव जाबोबाय थानाय जिखिजाया आनजाद बियो फार्स्ट टेस्टआनो जाथों, सेकेन्ड इउनिट टेस्टआनो जाथों, थार्ड इउनिट टेस्टआनो जाथों, प्रि फाइनाल टेस्टआनो जाथों, जायखिजाया आनजादानो जाथों बे आनजादफोरखौ सिरियासलि होबोनांगौ। आरो दिनै जाय फरायसाफ्रा बे क्लासनि समाव सिरियास होनानै फिसा फिसा आनजादफोरखौ होबोआखैमोन, मोजां मार्क्स मोनाबाबो जायो होनना सानदोंमोन, बै फरायसाफ्रा नाथाय दिनै मोनसे लेसन सोलोंगोन जे बै फिसा फिसा आनजादफोरखौ क्लासनि समाव जाबोबाय थानाय अनलाइन एग्जामिनेसनफोरखौ बा क्लासाव जानाय इउनिट टेस्टफोरखौ जाय फरायसाफ्रा गोसो होबोआखैमोन बै फरायसाफ्रा नाथाय दिनै भुगिगोन। मानोना बै आनजादफोरनि सायाव सोनारनानैसो मार्क्स होनाय जागोन। बेनिखायनो दिनैनिफ्राय मोनसे लेसनखौ जोंनि फरायसाफ्रा सोलोंनांगौ, क्लासनि समाव जाबोबाय थानाय जायखिजाया आनजाद, फार्स्ट इउनिट टेस्टआनो जाथों, सेकेन्ड इउनिट टेस्टआनो जाथों, जायखिजाया माबा मोनसे आनजादानो जाथों, बे आनजादफोरखौ गोसो होनानै सिरियासनेस जों होबोनांगौ। नङाब्ला मालाबा माने खैफोदाव गोग्लैहैनो हागौ। जे दिनै जेरैबायदि बांसिन फरायसाफ्रानो खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दङ। जाय फरायसाफ्रा बै फिसा फिसा आनजादफोरखौ सिरियासनेस जों होबोआखैमोन, नाथाय बे आनजादफोराव मार्क्स मोनबोआखैमोन, दाना मार्क्स मोनबोआखैब्ला बे मार्क्स मोनबोआखैब्ला बेनि सायाव सोनारनानैनो नैबे फाइनाल एग्जामनि मार्क्सआ जिहेतु होनाय जागोन, बेयाव एसे साननो गोनां जागोन बिथांनि मार्क्सआ बोरैबायदि माबायदि जागोन। बे आनजादफोरखौ सिरियास जों होबोआखैमोनब्लाबो, बिराद गोसो होनानै जुदि आनजादफोरखौ होबोआखैमोनब्लाबो, नाथाय बै फरायसाया सानदोंमोन मा आं फाइनालाव बिराद मोजां फरायगोन, इउनिट टेस्टखौ आं गोसो होनानै होबोआखैमोन नंगौ, खिन्थु आं फाइनाल एग्जामखौ गोबां सिरियासजों होगोन होनना सानदोंमोन, नाथाय देग्लाय फाइनाल एग्जामा जानाय नंलिया, बिराद गिदिर खैफोदाव गोग्लैनाय जागोन बेबायदि फरायसाफोरनि थाखाय। बेनिखायनो फरायसा इज फरायसा, स्टुडेन्ट इज स्टुडेन्ट, जिखिजाया आनजाद जाया मानो बे आनजादखौ माने गोसो होनानै फरायनानै होनांगौ। नङाब्ला नाथाय माब्लाबा बेबायदि खैफोद जानोबो हागौ आरो देग्लाय जादों आरो इयुनफोरावबो जागोन। बेनिखायनो एनि काइन्ड अफ एग्जाम माने खोब मोजां फरायनानै गोसो होनानै होयोब्ला जोंनि थाखाय मोजां जायो, जाहाथे इयुनाव खैफोदाव गोलैया। गोजोन्थों, बाय बाय, सि इउ नेक्स्ट।